जायगायावनो नानै जोंनि लोगोफोरा बुख्रुब जायाखै दिनै बेबायदि गासै जोंनि दुखु दाहाखौ जों नायबिजिरफिनदों आरो मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै दिनै जोङो राजनितिकआव बाहागो लानो गोनां बायद' जादों बे थांखिनि थाखायनो दिनै आं उदालगुरिनिफ्राय नोंथांमोननि सेराव मोनफैदों रायजोफोर जों थाखा फैसा खामायनो थाखाय राजनितिआव फैयाखै अर्थात 7 तारिखआव जानो गोनां जि बिसायख'थि एमपिनि बे बिसायख'थियाव जोङो नांगोलनि सावगारियाव भट होनांगौ एबा खाम्फा बरगयारिखौ क'क्राझार समस्तिनिफ्राय एमपि महरै दिल्लीयाव दैथायहरनांगौ होननानै जोङो थाखा फैसा खामायनो फैयाखै रायजोफोर एकमात्र दिनै जोङो राजखान्थि नोजोरजों नायदों राजखान्थि नोजोरजों जोंनि हारि जोंनि हा जोंनि धोरोम जोंनि राव हारिमु गासैबो दिनै अलखदाव गोग्लैनायखौ नुनानै गोदोबो जोङो बिएसएफ बा एनडिपि हिसाबै जातिखौ गाबथाबोदों बासायबोदों बिपदनि समाव जोङो गसंबोदों दिनै जोङो एक्स जाखांनायनि उनावबो राहा गैया जों राजनितिकआव बाहागो लानो बाध्य जादों रायजोफोर आं जुदि थाखा फैसानि थाखाय उदालगुरिनिफ्राय चिराङाव फैनायबा बिपिएफआव हाबामोन आं आदामोननाव फैयामोन इउपिपिएलआवसो थांगौमोन आङो सानथामनि सिगां फेसबुकफोर लाबानो नुदों माखासे व्यक्तिफोरखौ जायफोरा बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननिमोन बिथांमोना इउपिपिएलआव जानानै गौथि गौरि थाखा लादों आंबो बिथांमोननोसो थांगौमोन जुदि आं थाखा आरजिनो लुबैनायमोनब्ला आंहा जुदि थाखा आरजिनायनि सिन्ताधारा दङमोनब्ला आं इउपिपिएलआवसो जइन जागौमोन कारन बिपिएफआ दिनै सरकाराव गैया फैसा गैया स' रायजोफोर गिबियाव आङो एक्स एनडेबि बानस बिथांनिसिम निमाहा बिग्रोनाय जाबाय बे भिडिअखौ हगारनायनि थाखाय आं सानो बानस बिथांहा इसिबां नलेज गैया बिथाङा एनडेबियाव मानो हाबामोन बिनि थाखाय बेहा एसेबां नलेज गैया आरो सोरबायदि सरकारखौहाय एनडेबिफ्रा सापर्ट खालामनांगौ आरो माबायदि सरकारखौ सापर्ट खालामोब्ला एनडेबिनि बै जेलाव जोबनानै दोनजानाय फाउन्डार रन्जन दैमारि सारजों लोगोसे दुखुथिया बिदा फंबायफोरखौ बख'नो थाखायब्ला सोरखौहाय सापर्ट खालामनांगौ बिनि थाखाय बानस बिथांनावहाय जेबो नलेज गैया आरो जायफ्रा बानस बायदि बेबायदि बाथ्रा बुंलाबायदों ससियेल मिडियायावहाय हख्रावलाबायदों आं सानो बिसोरहा एनडेबि हाबनायनि जेबो ओंथियानो गैया जानो हागौ बिसोरबायदि मानसिया कार गंसेनि थाखाय एनडेबियाव हाबदोंमोन दिनैहाय थिग बेबायदिनो अपोजिशन पार्टिनि जायफ्रा असान्ति रायजो सालायबोदों बिसोरबायदिखौ मदद होनाया बेसेबां दुखुनांथाव आं सानो बानसमोन बायदि आरो बिनि ग्रुपनि मानसिफ्रा आरो जायफ्रा एनडेबि केडार्सफोर बिथांमोनखौहाय बै समावहाय हाग्रामा महिलारिनि सलायनाय सरकार बिपिएफ पार्टिनि माखासे केडार्सफ्रानो आर्मिफोरजोंहाय थाफानानैहाय मोखां खाथेनानैहाय गामि गामि एनडेबिफोरखौहाय होसोदोंमोन नाथाय बिसोर बायदि मानसिखौनो दिनैहाय बानस बायदि सासे नलेज गैयि मानसिया सापर्ट खालामनायखौ जों नुदों नाथाय बे बानस बिथांनि बुंनाय रावा साफ्रोमबो एनडेबिफोरखौहाय लाजि फोनांदों रायजोफोर बिथाङा एनडेबियाव मानो हाबदोंमोन रांनि थाखाय हाबदोंमोन ना बेसेन गोसा बर' हारिनि जिउखौ रैखा खालामनो हारिखौहाय रैखाथाय खालामनो थाखाय गावनि जातिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय एनडेबियाव हाबामोन कुइसना बेसे दिनै जोङो एनडेबि होननानै बुङोब्ला नै बिथांमोनखौसो बुङो बिथांमोन बायदियासो रियेल एनडेबि होननानैहाय जोङो मिथिनो हायो बानस बायदि एनडेबिया दिनैहाय हारिखौ लाजि फोनांदों आरो गावसिनि केडार्स एनडेबिफोरखौनो बिथाङा लाजि फोनांदों आं सिगांनिफ्रायनो बिनि लेक्सारखौहाय खोनासंबोगासिनो दंखायो रायजोफोर दा बेबायदि मानसिखौनो बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरिफ्रा हाखराव सफ्रनो खाबु लायो नोंथांमोना नुदोंना बिनि साइडआवहाय उनावहाय सोर जिरायनानै दङ साफ्रोमबो सिनायो बेखौहाय नोंसोर गासैबो सिनायो सोर बियो दिनै बिसोर बायदि मानसिजोंहाय नैबे सासे एनडेबिया बायजाबाय रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थानो हागोन जुदि एनडेबिनि पार्टिया हाग्रामा महिलारिखौहाय सापर्ट खालामहोनानैहाय हाग्रामा महिलारिया पावाराव फैयोब्ला
एनडिएफबि ग्रुपआ बै जेलाव जोबनानै दोनजानायफ्रा गगोन ना? आं सानो गवा। आरो हाग्रामा महिलारिया पावाराव फैयोब्ला बिसोरनि सोमोन्दै जेबो बियो साननायबो नङा, जेबो दायथ' लाया बियो। आरो जों मिथिगौ जेसेबांनाखि जेलाव जोबनानै दोनजादों बे गासैबो बर' हारिनि चिफ हाग्रामा महिलारि सरखार सालायनाय समावनो बिथांमोना जोबनानै दोनजोबजानाय। आरो सुक्तिखौ सोरजों खालामदों? सुक्तिखौहाय इउपिपिएल सरखार आबसु लोगो लानानैसो एनडिएफबिफोरजोंहाय सुक्ति खालामदों। अब्ला बै जेलाव जोबनानै दोनजानाय जायफ्रा फानजारिनि दाउ बिसोरखौहाय बख'नांगौआ सोरनि दायथ'? इउपिपिएलनिसो दायथ'। इउपिपिएलआ जुदि सरखार जेननानै थाङोब्ला बैसोरो बे फानजारियावनो रानथाबनानै थानांगोन रायजोफोर। बेनिखायनो एनडिएफबि जायफ्रा बिदा फंबायफोर बिथांमोना साननांगौ जे रुलिं गभर्नमेन्टखौनो जोङो मदद होनांगोन। रुलिं गभर्नमेन्टनि दारैसो जोंनि एनडिएफबिनि सुक्तिफ्रा मावफुंजागोन होननानैहाय बिसोरो साननांगौ। दिनै बेले बेजे साननांगौनि खोथायानो फैया। मानो होनोब्ला सुक्तिखौहाय बिपिएफजों खालामाखै, हाग्रामा महिलारिजों सुक्ति खालामाखै, प्रमद बर' सलायनाय सरखारजोंसो आबसुनि मानसिफोरजोंसो एनडिएफबिफ्रा सुक्ति खालामदों। अब्ला माब्रै एनडिएफबिया गावनि सुक्तिदारिफोरखौहाय नागारनानैहाय गुबुन सरखारखौहाय सापर्ट खालामनो नाजाखो? जुदि बिथांमोना प्रमद बर' सरखारखौ सापर्ट खालामनो नागारै हाग्रामा महिलारिखौसो सापर्ट खालामनानैहाय देरहाहोयोब्ला अब्ला बै जेलाव जोबजानाय एनडिएफबिफ्रा गगोन ना? माब्लाबाबो गवा बिसोर। आरो बख'नोबो हानाय नङा, आरो बख'नायनि थाखायबो जेबो राहा खालामनाय नङा। खाम्फा बरगयारिनि बाथ्रायाव नोंसोर माब्लाबो दा गोजाव। खाम्फा बरगयारिया बुंदोंना जेलाव जोबजानाय एनडिएफबिफोरखौ आं एमपि जायोब्ला बख'गोन होननानै। नेभार। माब्लाबाबो मावनो हाया बिसोरो। मावनो सेस्था खालामब्लाबो सुक्तिदारिफोरा जुदि गैयाब्ला बिसोरो जेलनिफ्राय गवा, आरो बिटिआरनि एकर्डआबो आखरे आखरे जाफुंनाय नङा। दिनै जोङो ससियेल मिडियायावहाय सासे सानै एनडिएफबिफोरखौहाय नुगासिनो दङ। बिसोरो गोजावदों। आरो आं सानो बानस' बायदि एनडिएफबिया हाग्रामा महिलारिनि पावारावहाय जुदि थायोब्ला, आरो हाग्रामा महिलारिया जुदि पावार मोनोब्ला बिसोरबायदि एनडिएफबियानो गाज्रि आखल आखु लानानैहाय नों आरो आंखौहाय होसोगोन। जेरै बै समावहाय 17 बोसोरनि गेजेरावहाय हाग्रामानि फिसिनानै दोनजानाय सैमा बांग्राफ्रा बर' हारिखौहाय होसोदोंमोन गामि गामि थांनानै। थिग बेबायदि आखुनि मानसिफ्रानो बेबायदि खामानिखौ मावो रायजोफोर। आं सानो रायजोफोर नोंथांमोना गासैखौबो मिथिखागौ। अब्लाबो आङो नोंथांमोननो सासे एनडिएफबि, रियेल एनडिएफबिनि माखासे खेंफोरथि होनायफोरखौहाय भिडिअनि गेजेरजोंहाय दिन्थिनानै होलांनाय जासिगोन। नायलांदो भिडिअखौ जोबजासे मा फोरमायदों। बिबानस'नि बाथ्राखौथ' जोंबो नायदों, खोनादों, बुजिदों। नायनानै जोङो बिथांखौ फिल खालामदों जे बिथाङा सासे माने गावखौ संग्रामकारि होननानै जिखुनु जायगायाव बिथाङा बिटिआर गभर्नमेन्टनि सोमोन्दै, बिटिआर एग्रिमेन्ट जानानै फैनायनि सोमोन्दै गोबांखौनो बिथाङा बानसावबाय थादों, बुंबाय थादों। बिटिआर सरकारा बिटिआर सुक्तिया गेसाव, बिटिआर सुक्तिया जोबस्रांहोसिगोन होननानै। बानस' जोनोम जायैनि सिगां बर'आ माने रैखाथि मोनखानाय हारि। बानस'आ जोनोम जायैनि सिगां।
आरो बिटिआर जेब्ला बिटिआरआ सुक्ति जानानै फैबाय बिटिआर सुक्ति जानानै फैनायनि उनाव सागानगिरिफोरा जेब्ला सागान होनानै फैबाय मानगोनां रन्जन दैमारि सारा जेब्ला सनाय डिजिगनेटेड केम्पआव थांनानै रायजो राजाखौ लोगो हमहैयो बिथाङानो बुंनाय बाथ्रा जे बिटिआर सरकारा मोनसे मोजां गोरोबथा जोंनो लागै होबाय जोंनि हालामनि जोंनि ओनसोलनि जौगानायनि बा जोंनि हारिनि थाखाय मोनसे मोजां सेफगार्ड जों मोजां अनलायनानै बेवहाय जों खामानि मावलांनो हासिगोन होननानै बिथाङानो बिटिआर सरकारखौ मोजां इन्सुरेन्स होबाय दा बे बानसमोन बायदियालाय सोर बेलाय बानस संग्रामकारि मालानिफ्राय मा संग्राम खालामनाय बेलाय ना मायबा मोनसे प्रेक्टिकेलि गाव आर्मि पुलिसफोरजों माबा मोनसे खालामजाफेरदों ना बिनि न'खरफोरा आर्मि पुलिसजों खस्थ' मोननाय जेबो संग्रामनि मानसियानो नङा बेबायदि मानसिनि कुइसनखौनो लाबोनाङा दै ओरैबायदि माने गावनो गेसाव बुंनो थाङोब्ला गावनो गेसाव बेखाय जिथिंबो बे गेसावखौ नुहुरबाय थादों जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टखौ बिटिआर एग्रिमेन्ट खालामना फैनायनि उनाव सागानगिरिफ्रानो मोजां मोनसे एग्रिमेन्ट होननानै फोथायनानै सागान होनानै फैबाय आरो गाव गावनि खुगाजोंनो जायफोर सागानगिरि बिथांमोना बुंबाय मानव गेदेर रन्जन दैमारि मोनाबो बुंबाय बेयावलाय बानस'आलाय सोर बेलाय बुंबाय बेखाय बिसोर जिबायदि रोदा स्रें स्रें नुलायनायै लेक्सार होथिंदों दाखालि बावै नोंथांमोनाथ' नुबाय जे प्रहलाद ना मा नाम बै हाई सेकेन्डारि क'क्राझार हाई सेकेन्डारि फिल्डआव एनडिबिखौ ओरैबायदि गाज्रि बुंबाय बेबायदि मानसिजों सिथाबनानै बिथाङा लेक्सार होथिंनायखौ जों नुबाय थादों दायो बेबायदि मानसिजों जुदि सिथाबनानै खामानि मावो बेलाय सोर संग्रामकारि जानो हानो गतिके बिथांनि बुंनायखौ आंनिबो लाजिथावना बिथाङा बेबायदि बुंनो समाया जायफोरा संग्राम खालामनानै दिनैसिम दङ मोजां मोनसे परिबेसखौ लानानै बर' हारिया थांनानै थाथों बेखौ लुबैदों बिथांमोना सिरियैनो बिटिआर गभर्नमेन्टजों मोजाङै लोगो लानानै खामानि मावलांगासिनो दं बानसमोन बायदिनि खोथायावहा रावबो रायजो राजायाबो गोजावा जोंनि हिस्ट'रिखौ नुबोदों एनडिएफबिनि हिस्ट'रिखौ नुबोदों बिएलटिनि हिस्ट'रिखौ नुबोदों जोंनि संग्रामकारिफोरनि हिस्ट'रिफोरखौ रायजो राजाया नुबोदों गतिके माबायदिहै हारिया थांनाया मोजां जों बाखि गुबुन थांखांनाय जाथायफोरखौ जों बुरखांनो सानाब्लाबो बुरखांनो गोनां जायो मानि जाहोनाव जिहेतु जोंनि गेजेराव गुलाय गुजायखौ लाबोबाय थायो अब्ला जों बुरखांनो गोनां जायो बेखाय बानसमोननि खोथाखौ लानानै रायजो राजा गोजाव नाङा दरखार गैया रन्जन दैमारिमोन बायदियानो मोजां होननानै बिटिआर गभर्नमेन्टखौ सागान होनानै फैखांनायनि उनावहा सनाय डिजिगनेटेड केम्पआव मोजाङै रायजो राजाखौ बुंफैबाय गतिके जों बिथांमोननि बिथोन बायदियैनो जोङो दिनै बिटिआरखौ माबोरै इमप्लिमेन्ट खालामलांनो हायो बिनि सायाव जों खालामलांगासिनो दङ ओमफ्राय जायफोर साफा सानै बिदिनो एक्स एनडिएफबिनिफ्राय बिपिएफआव थांनाय दङ बिसोर हिस्ट'रिखौ बुजिखाया जिबनाव बे एनडिएफबिनि हिस्ट'रि हाग्रामादों जि अयथासार खालामजानाय बिनि हिस्ट'रिखौ जेबो मिथिखाया जाय बिदि मानसियासो थांदों आरो बेखायनो बेखिनिखौनो बुंबाय आं नोंथांमोननि चेनेलाव गोजोन्थों बिसोरसो एनडिएफबि रायजोफोर बिसोरखौसो एनडिएफबि होननानै बुङो एनडिएफबिनि गोसोआ बेबायदिसो जानांगौ नोंसोरखौनो होसोबाय हाग्रामा महिलारि पावार थानाय समाव बर' हारियानो इसेबां पावार दङमोन थेवबो नोंसोरखौहाय गामि गामि थांनानै थानो हायि जेरावबो थाथेरनो हायि जानो लोंनो गोजोनै बेफोरबायदि आर्मि लानानै होसोफाबाय अब्ला नोंथाङा माब्रै बेबायदि सरकारखौहाय मदद होनो नागिरखो आरो बै समाव एसेबां असान्तिमोन बेखौहाय नोंथाङा माब्रै मिथिया जाखो आं बेखौसो आसरित मोनदों रायजोफोर रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय जुदि गोरोन्थि जाबायबा आंखौ निमाहा होदो बर' हारि जै जाथों जै बर' हारि